दिनै 2025 मायथाइनि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिहरनानै गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जों माखासे मोसानाय हाबाफारि लादों। दा बेनिनो नैबे बिथांनाव आं माखासे बैसागुनि सोमोन्दै सोंथि सोंनो नागिरदों। दा नोंथाङा रेडिसै ना? नोंथांनि मुङा मा? आंनि मुङा हेमेन नार्जारि, भिलेज खुंग्रिं, पस्ट अफिस खुंग्रिं, डिस्ट्रिक्ट चिरां। जाबाय। आरो मोनसेबाव कुइसन नोंथांनिसिम, नोंथाङा देग्लायनि बैसागु एबा गोदान बोसोरखौ माबायदि बारहोहरनो सानदों? देग्लायनि गोदान बोसोरखौ गाहामै गाहाम मोजाङै मोजां रंजा बाजायै बारहोहरनो सानदों। मोजां मोनदों होनबा गोसोआव? मोजां मोनदों गोसोआव, गोजोननाय मोनदों। नोंथांनि गामियाव माबाफोर बिबान दं नामा नोंथाङा गामियाव दा बे मोसानायाव? बे दानि बिबान मोसानायाव दा माने आङो जास्ट माने सानसेनि थाखाय केसियार बायदि मोसानायनि फैसा लाग्रा आरोखि? मोसानायनि फैसा लाग्रा रां दोनथुमगिरि। न'खरनिफ्राय जा एसे थाइसे थाइनै हरो बेफोराव नोंथाङा लाथुमग्रा? सोरबा 100 200 माने दा बिदावा गैया, सोरबा जा हरो 100 200 जाखौ हरो बेखौ जोङो आं आजावो। आरो बे रांखौ जोङो मोनसेबो दस्रा खामानियाव बाहाया, माने फुंखा हगारनाय टाइमाव जोङो ज' रायजोयैनो क्लाबाव जाफिनगोन। उन्दैनिफ्राय लानानै बोरायसिम, बोराय बुरै? बोराय बेन्थ' गासिबो गोरलैनिफ्राय बोराय जासिम जायखिया माने क्लाबाव ज'यै जानानै जोङो जाफिनगोन, जानाय लोंनाय खालामफिनगोन। जायगा फुंखा हगारनायाव आरोखि ना? हगारनाय। नोंथाङा हारसिं मोसानो मोजां मोनो ना जयै मोसानो मोजां मोनो? आं सिंगोलाव एसे मोजां मोनो, माने ग्रुपावबा एसे साबसिन मोनो। एसे लाजियो आरोखि हारसिंबा? हिनजावबा गेजेराव मोसानो मोनोबा गोजोननाय मोनो। मोजां होनबा नोंथांनि साननाया? नोंथांनो मोसानो मोजां मोननाया मोजाङानो। नोंथाङा बेसेबां बोसोर सिगां एबा बेसे गोबावनिफ्राय मोसाबोआ नोंथाङा? आङो मोसानायाथ' गोदो मथा मथि नैबे 2005-06निफ्राय आङो मोसादोंमोन। सिगां समाव गेजेर समाव आङो द्रप थाथ'दों, ओमफ्राय आङो देग्लाय फुरा कन्टिनिउ। होमबा देग्लायनिफ्राय मोसाफिनबाय आरोखि नोंथाङा ना? फुरा कन्टिनिउ। ओमफ्राय जे नोंसिनि गाननाय जोमनायखौ बयनिखौबो एखे एखे नुदों, बेफोरखौ सोरबा अननानै होदों ना सोरबा मानसि गिदिरफ्रा अननानै हरदों? गाननाय जोमनायखौ जोङो रावबो गिदिर गोलाव CM-CMबो रावबो होआखै। जोङो गामियावनो सोरबा सासेया माबालायनानै अननानै होलायनाय जाहैबाय। ओमफ्राय नोंथांनि गामिया जोनोमनिफ्रायनो बेयावमोन ना सिगाङाव बबावफोर दंमोन नोंथांनि गामिया? आंथ' सिगाङाव आङो गुबुन गामियावमोन। एरियाथ' एखे, डिस्ट्रिक्टआबो एखे, गामियाल' आलादामोन। आङो 6-7 बोसोरसो आङो जाफैबाय, आं संसार जाफैनाया। होमबा दा बावनो थैजासिम थासिगोन आरोखि बे गामियावनो? ओमफ्राय दा मोनसे बिराद मोजां कुइसन सोंबावनो सानदों नोंथांनियाव। नोंथाङा जे खर'आव आर'नाइ खाना लादों, बेखौनो हारसिं गोसोखानानै खाया ना बिदि खाखायोमोन ना सोरबा फोरोंदों? खाखानाय माने गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौमोनानो बेखौ सोलिबोनाय हिसाबै दा बयबो खानाय हिसाबै आंबो खादों। ओमफ्राय बैसागु समाव नोंथाङा जौफोर लोङो ना लोङा, ना बेसे गोबावनिफ्राय लोंबोआ जौखौ? लोंनायाथ' सिगाङाव लोङोमोन, ओमफ्राय गेजेर ससेयाव गारथ'दों। ओमफ्राय आङो नैबे बोसोराव एनकारेज फरथिखौ आं बाग्ला मोननानै आं लोंनाय जादों। आदसा, नोंथांनिसिम मोनसे कुइसन सोंबावनाय जासिगोन, मोजां खोनासंबानो जाबाय नोंथाङा। नोंथाङा उन्दैनिफ्रायनो मोसायोमोन ना दा देरनानैसो मोसादों नोंथाङा? उन्दैनिफ्राय आं मोसाखायोमोन, ओमफ्राय गेजेर ससेयाव आङो मोनसे जाहोननि थाखाय आङो द्रप थाथ'दों। ओमफ्राय गेजेर मैयानिफ्राय आङो सुरु लाफिनदों। आदसा, होनबा नोंथां मोसानायखौ लाफिनबाय? आदसा, नोंथांनिसिम मोनसे कुइसन बाव, नोंथाङा बैसागु समावल' जौ लोङो ना बैसागु नङै समफोरावबो नोंथाङा जौखौ लोङो? आङो बैसागुआव आङो दिनै इन्टारेस्टनि जुनै गामिनि हिनजाव हौवा सेंग्रा सिख्ला इन्टारेस्ट ओंखारनायनि जुनै आङो दिनै दा होनबाथ' नोंथाङा बैसागु नङै समफोरावबो एफा लोंनाय जासिगोन एबाराव? बैसागु नङै समफ्राव आङो मालाबा समाव माब्लाबा लोंगोन, माब्लाबा लोङा, बेखौ आङो कन्टिनिउ आङो माबा होनो हाया। माने बे नोंथांनि सायाव थाबाय। आदसा, होनबा नोंथांनिसिम मोनसे कुइसन, नोंथाङा जुलि जानाय ना जुलि जायो? जुलि जाबाय, आंना फिसाज्लाबो दङ सासे। फिसाज्लाखौ स्कुलाव सोयो ना हस्टेलाव दोनो ना गामिनि स्कुलाव सोयो नोंथाङा? फिसाज्लाखौ आङो चिरां डिस्ट्रिक्ट
उत्तर दाखिनगाव गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुलाव आङो सोयो आङो 2020निफ्राय आं दोनहैदों देग्लाय 25आव आंना फिसाज्लाया क्लास 7आव मोनबाय आदसा होनबा नोंथांनि फिसाज्लाया दासिमाव साबेसे फिसाफोरा सासेल' ना हौवासा आं मोनसे कुइसनखौ नोंथांनाव सोंनो बावबाय थादों दा नोंथांनि गामियाव साबेसे सरकारि साख्रि मावग्रा दं आरो मा मा डिपार्टमेन्टआव मावो बिथांमोनहा गामियावथ' सासे फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावो सासे डिफेन्सआव मावो आरो सानैया मास्टार फोरोंगिरि मावो बेनोसै ओमफ्राय दा नोंथांनि गामियाव बांसिन मानसियानो जौ लोङो ना खमसिना जौ लोङो जोंनि गामियावथ' जौआ माने दस्रा टाइमाव लोङा खिन्थु दिनै नैबे रंजालि बैसागु हिसाबै सोरबा लोङैयाबो लोंदों आरो सोरबा लोंबाय थाग्राथ' खम बोसोराव खेबसे आरोखि ना बोसोराव खनसे आरो गामियावथ' जौबो फाननाय गैया दा जायखिजाया बोसोराव खनसेयावथ' रंजानांगौ आदसा समाबो मोनालायनाय जाबाय ओमफ्राय दा माखासे कुइसनखौ सोंनो बावलांदोंमोन दा सोंहरफिननाय जासिगोन नोंथांनाव दा नोंथांनि गामियाव गासै न'खरसे दङ 26 गहर गासै 26 गहर दा गासिबो ओंखारजोबनानै ज' मोसादों गासिबो ओंखारजोबदों सासेबो बाखि गैया न'खरसेबो माने न'खराव जा हायो न'खराव सानै साथाम सोरबा न'खराव सासे गासिबो मथा मथि ओंखारजोबदों खनसेनो जयै बोराय बुरै सेंग्रा सिख्ला उन्दैनिफ्राय लानानै दिनै नोंथांनि सेराव सोंनाय माखासे सोंथिफोरखौ बेयावनो फोजोबसै नामा ना माबाफोर बुंनो गोसो दं बुंनांगौथ' जेबो गैला नोंसोरनो सोंनायखौआनो गैलाबा आरो आंलाय माथो फिननाय होबावनो जायखिया समनिबो गोनांथि दं समाबो गैला नै मोनाबोबाय मोसानांगौबो दंबावो होनबा बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नामा दे गोजोननाय लाहरदो रंजालि बैसागुनिसिम गोजोननाय लाबाय